लाय जामाइला मा एसे जिरख'नाय जाथारखोब्रा दासो बालाबारिनि बिबार बायदि नुदों सिगां समावबा बरफनि बिबार नुनाया दा बालाबारिनि बिबार जालायबाय मेगनासो गाज्रि जाखो ना खुगायासो माबाफोर जानानै दं होद बाख्नायबाबो मानो उखिया बुङोब्रा नोंलाय नोंखौ जोबोद समायना नुदोंब्रा ओरैनोखौलाय माथो बरफनि बिबार गोसोम बन्दी हांगारनि रानि अमाबैसा होनथारोमोनलाय दालाय माब्रैथो मोजां नुलायखो मोजां नुदोंब्रा हांग्रि सना आंनि बिखानि हां एसेबां अनो आं नोंखौ मानो बुजिया नोंलाय नों बिगुरा गुफुर जानायखाय गोदै रायलायथारदों आरो दानो बिगुरा गोसोम जालाय बरफनि बिबार गोसोमनि रानि मा नाम दोनगोन नों आंखौ है हामा फुजा बोथोरफोरावनो बेफोरबायदि बुंनो हामा नै बावनानैसो दं आंबो दिनै खाथि फुजाथ' आरो फुजानि मालफोरलाय लाबोदोंना लाबोआखै नोंलाय आंलाय बोरै फुजानि बाजार खालामनो हानोब्रा आंना बेफोरबायदि टाइमानो गैया फारसेथिं एमाव राजानि थाखाय जेने थेने जुथाखौ बायनो थाखाय टाइम दिहुननो हाबाय आं बेसोरा एमाव बेथाया न'खरनि गासैनोबो बुस्थु होनानै गावहासो जेबो लायासैलै अनथावथाव मोनथारबाय लां एमाव बेथाखौ दालाय बहा थांदों एमाव बेथाया दखानावनो थांफिनलायबाय आरो आच्छा सन्थलानि दखानाव नामा औ सन्थलानि दखानावनो माथो लाबोखो नोंलाय आं ना एमाव बेथानि थाखाय जुथा लानानै फैबाय आं मानसियासो गैयाना दा मोनायाव होबानो जाबाय दे दोनैबानो जाबाय आरोहाय बेनि रुमाव आं आंनि आखाइजोंनो होगोन दे होमबालाय आंबो नै माइरंखौ थाब थाब जावनानै फुजानि लाहार फाहार खालामनोसै मालाय बयहाबो फुजानि लाहार फाहार खालामजोब्बाय होमबालाय माथो नोंथ' बेफोरबायदि एक्सपार्ट खाना मावदो आरो बुंदो नोंनि थाखाय मा लाबोनो आं माथो नोंना टाइमानो गैयाबालाय दङब्रा दङ जोंहा फुजायाव सानैबो बोराय बुरि सानैजोंबो फिल्म नायगोन दै रावखौबो लाफाया लानजायफोर लाफाबा डिस्टार्बसो जायो फिल्म नायनो ना गाबनो थांनो नोंलाय रमान्टिक फिल्म नायबा एसे गाबनो ओंखारोब्रा होमबालाय बुलायनाय सौलायनाय बेफोरखौ नायहैनोसै आरो बिदि बुलायनाय सौलायनाय फिल्म नायबाथाय जानाय नङा नों फिल्म नायनायनो हिन्दीबो रोंबाय आरो साउथ इन्डिया क्राइम पेट्रल नायनाय बायदिसिनासो रोंबावबाय नों बेनिखायनो नोंनो बुलायनाय सौलायनाय फिल्मखौ देखायजानाय नङा मोदाय फिल्म देखायगोन नोंनो मोदाय फिल्म जाबाय दे थाब थाब दुगैनानै लाहै थां आच्छा बारु थाइबानि लारु हेलो लोगोफोर आंनि इउटिउब चेनेलाव फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ बरायबाय दिनै आं नोंथांमोननो माबायदि गाबनांगौ बिनि सोमोन्दै फोरोंगोन दुखु जाबा माबायदि मिनिनांगौ सुखुनि मिनिनाया माबायदि बोराबनायनि मिनिनाया माबायदि रागा जोंनायनि मिनिफ्लानाया माबायदि बेफोरबायदि गोबां रोखोमनि मिनिनाय नोंथांमोननो खोन्थागोन आं अब्लासिम नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक होलांबानो जाबाय खामानि मावनो गोसो गैथारला नामा नोङो गोसो गैयाबा गैया होननानै बुंदो खामानि मावनो गोसो गैयाबा आं नोंखौ बेलेग जाहोनोसै हारसिं थाबासो गोसो बायदि थानो मोनसिगोन नों गोसो जाबा मावनाय गोसो जायाबा उन्दुनाय हारसिं जाहोनोसै आं नोंखौ बेलेगनो आं ब्लगसो बानायदोंमोन नोंनि ब्लग बानायनायखौ आं बादा होदों नामा ब्लग बानायबानो जाबायना मानि बेलाय मबाइलावल' ब्लगावल' बिजि थाबाय थानाय बेलाय न'आव दिनै फुजा दङ मा दङ बेफोरखौ ताल लायाखै नामा मानि फुजायै बिराद मोजां खोनाथारदोंथ' आरो दुर्गा फुजाया माला जागोन बेफोरनि थारिख डेट सम गासैखौबो मिन्थिजोबो नाथाय दिनै मानि फुजा बेखौबा मिन्थिया आं बाबाय मानि फुजामोन दिनै खाथि गासा सावनाय बेफोरबायदिसो होनबावबाय आरोना नोङो उल्थांनावसो सोंबावबाय दुर्गा फुजाखौबा माला जागोन बेफोरखौबा मिन्थिथारो फुजानि मुङाव दख'ना बिनाय फैसा बिनाय मा नायनो गावनि हारिनि फोरबोखौनो गोसोआव गैबावा बियो आं बिराद गाज्रिनो बावबाय खाथि फुजाया मामोन बावबाय गुबुन फुजाफोरखौबा थाब थाब गोसोआव थायोना बोसोरसेनि सिगांनिफ्रायनो केलेन्डार नायनानै दोनखायो नाथाय गावनि हारिनि फुजाखौबा एसेबो गोसोआव गैया आं खोन्थानायाव गैया नों हारसिंनो आंनो खोन्थाफैनांगोन दिनैनि फुजाया मानि थाखाय जुदि आंनो खोन्थानो हाया बे नोंनि मबाइलखौ 24 घन्टानि थाखाय आङो किडनेप खालामनानै लागोन 24 घन्टानि उनावसो मोनगोन नों मबाइलखौ बेनिखायनो मोजाङै गुवारै फोरमायनोबा फोरमायफै आंनो नङाबा नोंनि मबाइलखौ सेबाय आङो 24 घन्टानि थाखाय आरो न'फोरखौ माफोरनो साफा खालाम लिरस्रांजोब खना खनला मा दं मा गैया गासिखौबो नायै साफा खालामजोब जल्दी आयाबो माबायदिथार दा आं बोरै मिथिनांगौ जाखो दे दिनैनि फुजाया मामोन मानि थाखाय आरो आं सोरनाव सोंनानै खोन्थानो दे आइनो जुदि आं दिनैनि फुजानि सोमोन्दै आइनो खोन्थाया अब्ला आयाथ' आंनि मबाइलखौ 24 घन्टानि थाखाय लानानै दोनगोन 24 घन्टा मा 24 सेकेन्डखौनो मबाइल लायालासिनो थानो हाया सेस खासै आं बेनिखायनो आं सोरनावबा सोंनांसिगोन नङाबा जानाय नङा माबायदि बिमा आयु जोंना देनजारथारहाय जोंलारि आइ आलारि बाथिखौ लानानै माइ दुब्लियाव थांदो दे ओमफ्राय मोजाङै सावनानै फैदो आं नोम्फाखौ एसे हेफाजाब होयनि हारसिं हाखौलाय लाङाखै बियो मानसिफोराबो बुरजाथारनो कास्टमारफोरा जागोन दे आयै आं होनानै फैगोन दे होमबालाय आं दखानाव थांनोसै दुलुरा माथो दाबो फैयाखै नेबाय थानो बायो आं हारसिंनो हैग्रोगोन आं दा बे दुलुरखौ नेबाय थाबा फिल्म नायनोसो थांनो मोनगागोन आंहा नङाबा हंलाय आंखौ रागा जोंलायगोन बेनिखायनो हारसिंनो आलारि बाथिखौ होना फैनोसै आं
दे बिहामजो दुगैखांबायबालाय खाथि खासानि मुङाव दिनै आलारि बाथि लगायदो बाथौखौबो एसे खुलुमस्रांदो ओमफ्राय दुब्लियावबो एसे आलारि बाथि सावनानै फैदो आं फुजानि जगारखौ खालामजोब्बाय न' सिङाव दङ आं लाजियोहाय आयो माखौ लाजिनांगौ जाखो आं खुलुमफेराखैहाय आयो दासिमबो जेबो खुलुमाखै नामा नोंलाय ओहो आं खुलुमनोनो लाजियो मिथिबायना न'आवबो जोंहानि आइयासो गासिबो खामानिखौ मावोमोन आरो ओमफ्राय आं जेबोखौनो मावामोन आं खालि बुट प्रसादफोरखौल' जायो आरो होमबा फुजाफोरावबो नों एसेबो जेबो खुलुमथारा उन्दैयाव खुलुमोमोनहाय देरनानै माबा लाजिग्रा जाबाय आं लाजियो आं दा खुलुमनो हाबाब इसोरखौ खुलुमनायावलाय माखौ लाजिनांगौ जाखो इसोरनि थाखायसो जों दङ दा इसोरखौनो खुलुमनो लाजिबा बोरै जानांगौ जाखो आफि आं लाजियोहाय मा आं मानसिफोरखौनो खुलुमनो लाजियो आरो इसोरबावसो आं इसोरा आंखौबा नायदोंना नायाखै होननानैनो बायदिसिना साननानैनो खुलुमनो लाजियो आं ना इसोरा थेन्दावनानैसो दङ ना थपस्या खालामनानैसो दङ बेबा आंनि खुलुमनायखौ नुगोन ना नुवा साननानैनो आङो खुलुमनो लाजियो आरो आंनि बिदि खुलुमनायखौ गुबुन बै थायोना सुथुर इसोरफोराबो माथो मोजां गाज्रि थायोबालाय बेनिखायनो आङो लाजियो आरोना आंनि खुलुमनायखौ इसोरा नायालासिनो मोदायफोरा भुतफोरासो नायनानै मिनिदोंबालाय सानो आयो आफि बेफोरबायदि साननो हामा बर'नि मोनसे धोरोमसो गोदोनि आबै आबौनिफ्रायनो सोलिबोनाय बेफोरबायदि दिनाव खाथि फुजाया जाखायो माइ हाहां समाव माइ फिथाइ थायनाय समाव जाहाथे माइ फिथाइखौ एम्फौफोरा दाजाथो होननानै गसाइनि सेराव आरज गाबनानै थुलुंसियाव खाथि खाला सावनानै होनाय जायो आरो मिथिगौ आं मिथिनायालाय आंबो बांद्राय मिथिद्रायबो नङा होमबाबो आं लाजियोहाय मा आरो माइ दुब्लियाव थांनानै खुलुमहैनांगौ आयु एम्फौ एनलाखौ लाजिबावोसो आङो आफि बिदि होननाङा थां बे न'खराव नोंनि फार्स्ट खाथि फोरबो बियो दिनै खाथि फोरबोखौ नों बिहामजो जाफैबाय जेब्ला दिनैनिफ्राय बेफोरबायदि फिसा खामानिखौ नोंनि आखायावनो बिबान होनोसै आं आफि आयो माला बिनिखायनो थांदो थां मालायफोरा आलारि होनानै फैजोब्बाय नोंबो थांदो थां आं जगारफोरखौ न' सिङाव दोनखाजोब्बाय होमबालाय नों खाराव माराव थिनथारबाय नालाय आं थांनोसै गोसो गैयाबाबो गोसो गैयालासिनो थांनो मोना आफि गोसो मोजाङै गोसो गोथारैसो इसोरखौ सिबिनांगौ आरो दा नोङो बिदि गोनो गोथो जानानै थांदों नालाय नोङो सिगाङावनो निमाहा बिग्रोदे आफि आङो बुजि सोमजियाव बायदिसिना होनफ्लांबाय बायदिसिना सानफ्लांबाय होननानै आयो आइ बिखुनजो मानसि मोजां बुजिबालोंलाय मालाबा नोंखौसो गोसो थोलायलांसिगोनसो आं दे आफि थांदो दे थुलुंसि सेरावबो एसे आलारि बाथि लगायनानै थांदो मोनसे आरो बाथौआवबो जागोन दे आयो हाबाब आंना बिहामजोआ माथो जेबोखौनो रोंथारा लासै लासै फोरोङाबा जानाय नङा आरो दानि जुगनि सिख्लाफोरालाय बहाथो मा रोङोखाय बिखुनजोफोरासो फोरोंनांसिगोन दानि जुगनि हिनजावफोरा बिमानि फोरोंनायखौ लाला बेनिखायनो बिखुनजो जानायफोरनावसो दायथ'आ थानांसिगोन आरो बिहामजोफोरखौ बुजायनाय फोरोंनायफोरा आइनो मा होननानै खोन्थानो ने आइयाथ' आंखौ रायखागोनसो हे आफा अबंलावरि नों सासेयानो साथाम नों साथामानो सासे हे आफा इसोर गावनि फिसा साननानै गोरोन्थि मावदोंब्ला निमाहा होदो आरो फैबाय थानाय समफोरखौ मोजां खालामनानै होदो आरो बुहुमावबो गोजोन खुसि लाबोनानै होफैदो आफा दिनै आं नोंनि सेराव आरज गाबो आंनि आरजखौ नों सोरजिगिरि आफाया नाजावदो आंनि बे गोसो गोथारै खुलुमनायखौ नों आफा सोरजिगिरिया नाजावदो आफा नाजावदो आरो खाथि फोरबोनि नों आफानिसिम हामलायनाय बावहरनाय थाबाय आफा आरो अननानै बुहुमनाङै जेसेबां आबादारि दं बिसोरनि माइ बाख्रियाव जाहाथे अराय सम बुंनानै थायो बेखौनो नों आफानाव आरज गाबबाय आं दहाय आफा सोरजिगिरि अबंलावरि आयै हाब मा गसंबाय थाखो थांदो दुब्लियाव खाला लगायनानै फैदो जागोन दे आयै ओमफ्राय मोनसे खोथामोन आयै मा खोथा बर' फिल्म फैदोंना आयै बेखौ नायगौमोन माला फैलायखो मालाबानो फैगासिनो आंसो नायहैनो मोनाखै आइ दिनै आं थांफानो दुलुरमोनजों फिल्मल' नायगोन दा लोगोफोरनाव हर थायाथ' आं थाया होमबालाय दुब्लियाव माबार खाला लगायनानै फैदो ओंखाम ओंख्रि संनानै थांनोबा थां नङाबा थांनो मोना ओंखाम ओंख्रिबो संलायनांगौ आरो ओंखाम ओंख्रि सङाबा आंखौ हगारनाय नङा थाब दुब्लियाव थांनानै ओंखाम ओंख्रि संनानै थांनोसै मालाय दुलुर मोना जाजोब्बाय खोमा जाबाय दे आयौ बाला खनसेल' जाबायथारो आरो मा खनसेल' जाखोब्रा खननै खनथाम लाबायानो माथो आंलाय आरो नोंथ' बेवहाय आलारि बाथिसो सावनो फैदोंना फटकल' जाबाय थाखोब्रा देलै दे थाब थाब
देबाल फार्स्ट टाइम आंनि खाथि खाला लगायनाय बेनिखायनो साफायनानै होदोबाल आं स्टेटासफोराव होनो जाबाय दे आयु बाला भिडिअबो लाया आयो नै दानाबा आरो भिडिअसो जालायबाय औ बाल भिडिअ लायाबा जायो आयो आंहा इन्स्टाग्राम फेसबुकाव रिल्स हगारनांगौआ एबार लाला दोद आं बाबायलै दे लाबाय आं बांद्राय बेफोरबायदि फटक लालु लाला खालामबाय थाबा गोबाव जागोन हे बालि मासि बायोबाल नोंलाय आं निउज रादाबनि स्क्रिप्टबो लिरनांगौलै बांद्राय टाइम गैया दे होमबालाय बापावै मालै मा खालामदों बेवहायलाय आच्छा नुवाखै होमबा नों मा खालामदों नुबाबो खोन्थाफिनबावदोब्रा मोजांथार नुथारदों बिनिखायनो सोंदोंब्रा थैद साला ओइ बंल' खोथा दंमोनलै आं नोंजों मा खोथा नोंसोर न'आव थांनानै रायलायनोसै नामा आयु बाला ओमफ्राय नोंनालाय मोखांलाय माथो जाखो दा बुंसै आरो आंनि मोखांखौ आंसो मिथिदों सोरजों सोरजों बुजादों बुजानानै मोखांनि अबस्थायानो गैला थाइजौ खहे बायदिसो नुलायलांबाय बाला जायो थाइजौ खबाय बायदि नुबाबो आच्छा बंल' थौ माबार दावसो दोलाय जाबायबा थौदो मा सानहाबाय थाखो सन्थला माबालै हिसाबानो एसे गन्डगल जागासिनो आयु मानो गन्डगल जानांगौ जाखो नोंलाय माथो थिक हिसाब खालामनानै दोनखायो आंथ' लिरनानैबो दोनोलै होमबाबो मानोबा मिलाया जागासिनो दङलै बेसेबांथो मिलाया जागासिनो 8,000 फैसा मिलाया जागासिनो आयु 8,000 गोजोन बेनोथ'लै लोंनायफोराव गाराखैथ' नों ओइ नङालै बिदि जौ लोंबाबो आं थाल थाखायोब्रा आरो फैसाजों मा बायनांगौ मा लोंनांगौ मा जानांगौ गासिनोबो हिसाब थाखायोलै आंनाव दा बे 8,000आसो मिलायथाराखैलै मा जाखोथाय आयु आइजोंलायनाव सोंलाय सोंदों आं बेथ' आरो माबा बेलेगसो बुंबावो मा बुङो बेलाय माबालै एमाव राजाखौसो बुंलायलाङो आयु दा एमाव राजाया इसिबां खस्थ'यै खामानि मावनानै होदों दा आं बेखौ सिखाव साननो हायाना बेनोथ' आरो दा बे 8,000 फैसाया बहा थांखो बेनिबो टेनसन आंहा दा बे 8,000 फैसाया बहा थांखो बेखौनो बुजिना मोनासै आं आयु 8,000 गोजोन फैसा सोर लानांगौ जाखो बे 8,000खौलाय आइला फैसा गोमानानै दङ नामाब्रा 8,000 फैसा आंथ' माथो ग्रोब लिरनानै दोनखाजोबदों माबोरै गोमाखो 8,000आलाय आदै एमाव राजा न' थांनोसै नामा नोङो औ आं न' थांनोसैमोन आच्छा दे फुजायावलाय खामानि मावगोन ना मावा नोंलाय नायनोसै आं खबर हरगोन दे दिनैनि बेथनखौ लाङा होमबा नांथ'लायला खोमालै माखौ नाङा नोंनो एमाव राजा जेबो नङालै माबालै बेथन नाङानो बिनो दिनैनि हाजिराखौ मानो नाङा नोंनोलाय लागोनब्रा उनाव आइजोंलारि नोम्फानि फैसाया मिलायाखैना 8,000आ नों बहाबाफोर बाहायदों नामा ओहो आं बाहायाखै होमबालाय 8,000 फैसायालाय बोरै गोमाखो बे एमाव राजायासो लायाखैथ' आंखौलाय मानो बिदि बुंखोब्रा आंलाय मानो फैसा लानांगौ जाखो माथो थिखाय नों हाथायावबो हारसिंसो दख'ना फानहैदोंना बेयावनो नों लाखुमायाखैथ' आं लाखुमायाखैलै मानो लाखुमानांगौ जाखो आदै मादै आं फैसा लायाखैलै एमाव राजा नोंखौ लादों बुङाखै दे आरो फावगालि नोंलाय मानो बिदि जानला मोनला दाय होलाबायनांगौ जाखो जाबाय दावराव जानांला एमाव फिसा नों लायाखै दे नोंखौ मिथिखायो बे लायाखैबा सोर लानांगौ दे बेनो लाखादों बियो बिनि अनगा सोर लानांगौ जाखो बे जोंलारिया मा होननाय बायदि मोनदों बियो गावखौनो जानोलै एमाव फिसा गाज्रि मोननाङा दे जोंलारिखौ आं जोंलारिखौ गाज्रि मोननानै माथो लाबबाव बियो आंखौ मिथियावसो सिखाव बुंखाबायबा आं सिखाव खावमाराखैलै एमाव फिसा नों मालाबाबो बिदि नङा दे जों मिथिखायो थेवबो जोंलारिनि बुंनायखौ नों गाज्रि मोननाङा दे जागोन दे आरो आं न'आव थांनोसै एमाव राजाया खम दुखु मोनबाय बे गोसोजों बेनोथ' आरो बे आइजोंलारियाबो मानो बिदि बुंनांगौ आरो बे 8,000 फैसायानोथ' माबोरै गोमाखो बेखौनो बुजिना मोनलालै आंबो दे गाबोन समफोर मोजां गोसोखांफिनबानो जाबाय औ बेखौनो खालामनांसिगोन आंखौलाय मानो सिखाव होननानै बुंखोब्रा बे जोंलारिया गाज्रि मोनबायलै आं बिराद लासिंसिं मोनबाय आं गावखौनो सानदोंमोन आं दिनै बेथनखौ लानानै आङो आंनि मुङाव गस्ला लंपेन्ट बायगोन होननानै जोंलारियानो आंखौ सिखाव होनबायबालाय आंलाय माबोरै बेथनखौ लाबावनांगौ जाखो आरो बे 8,000 फैसाया बोरै गोमाखोब्रा आंथ' मिथिथारालै आं इसेबां फैसा लुबैयाबाबो मालायनि फैसा खावलाबायाना फैसा खावथारनांगौबाबो डाइरेक्ट बेंकफोराव थांनानैसो लुथेहैखागोन आं देनां बिराद बिस्व रेकर्ड लाखिखागोन आं बेफोरबायदि फिसा फिला सिखाव खावनानै बदनाम लाया माथो आं साला बे जोंलारिया गावसो लानानै आंखौसो थगायबाय नामाब्रा नंमारगौ नामालै
गावसो लायाखैथ' बे फैसाखौ आरो जोंलारियाबो गावसोरनि न'नि फैसाखौलाय बोरै लानांगौ जाखोब्रा जानाय नङा माबा मोनसे गलमाल जाथारदों बियो नङाबा फैसाया हारसिंनो बेफोरबायदि गोमायोना आरो लासैसो आंहासो सिखाव होनजालाय लांबाय बे जोंलारिया साला आंखौसो माने सिखाव बुंनांगौ जाखोब्रा दुखुथिया जिउआ बेखौनो बुङो खोमालै जेबो मोनसे जाया माथो नंमारगौ बिमा बिफानि सायाव जाबाय थाबा गावनि खामायनायनि खस्थ'खौ बुजिमारा दासो बुजिहांबाय आं अब्लाबो मावनो लाबाबो जाद जाबाय थायो माथो मा जाबावनांगौ जाखोब्रा दुखुथिया एमाव राजा हारसिंनो मा गोब्रामदों नोंलाय नोंसोर आंजों रायलायनालाय आं बिराद गाज्रि मुदाव दं मानो दे मा जालायखो नोंहालाय मा जानो आरो जादों आरो आंबो मोनसे नोंसोर बहा थांनो नागिरदों थांबानो जाबायलै आंजों रायलायनाङा जोंहा बर' फिल्म नायहैनो नागिरदों नोंहालाय नोंसोरो दिन्थि दे फुजानि मुङाव नोंसोरो धामाका खालामदो नोंहालाय माथो जाखो दे माव आंनि लाइफआ उल्था पुल्था जाजोब्बाय साना सोनाबथिं हाबनांगौआ सानजाथिंसो हाबग्रा जाबाय आरो सोनाबथिंसो ओंखारग्रा जाबाय गासिबो उल्था दिगैसो थांगासिनो दं आंना मा जादों मानो मोजाङै खोन्थायाहाय आरो नों माथो जोंलारिमोननि दखानाव थादोंनो हाजिरा थादोंथ' आरो हाजिरा दा बे हाजिरायाव थानायानो आंहा बोरैबा जाबाय मा जाखो फैसा 8,000 गोमादोंनो बे 8,000 फैसा गोमानायखौ आंखौसो सानसिगोन बिसोरो लासैनो नङाबा आं फैसाखौनो लायाखै नोंमारगौ आरो नों लायाखै मा आंखौ सिखाव बायदि नुयो नामा आंखौ सिखाव बायदि नुयो नामा होमबालाय सिखावखौलाय माबायदिखौथ' सिखाव नुयो आंबो मिथिया जोंलारिया नोंखौ फैसा सिखाव होनाखैथ' औ होनदों आच्छा नोंलाय बोरै मिथियो जोंलारिया गावनि बयफ्रेन्डनो बिफानि फैसाखौ खावै हरो वाइला जमाइला बिदिसो होमबा बियो गावनि बयफ्रेन्डनो हरनानै आंखौसो दाय फोनांनो नागिरदों गारनायाव गैयालै बेखौ बिमा बिफानो खोन्थाथारगोन आं आयौ आंखौसो खोन्थादों होनबालाय बिनि बयफ्रेन्डआ आंखौसो रायगोन मिथिबाय जुदि जोंलारिया बिनि बयफ्रेन्डनो खोन्थायो बेखौनो गियो नामा गियाबा दा फिल्म नायनो थांनायाव आंखौ रायबालाय जेबो नङा दे नों थांल'लाय बियो साला आंखौ फैसा सिखाव होनदोंना जानला मानला फैसा सिखाव नाम लाया माथो आं जुदि सिखाव खावनानै सिखाव होननानै मुं मोनबाबो जेबो मोना आं सिखावखौनो खावाखैबा आं बोरै सिखाव होनजानोलाय दे होमबालाय जों थांनोसै नोंबो फिल्म नायनोबा थौफादो आं थाङा फैसा गैया आंनाव जों होनानै होथ'गोन दे नालाय न'फ्राव थांबा थाहैनोसै आं एसे लाजि गायो खोमा दे होमबालाय मा खालामबावनांगौ जाखोब्रा बे जोंलाया फैसा खावनानै आंखौसो बदनाम होनो नागिरदोंना बिमा बिफाजों बुजाथारगोन आं साला बेखौ गाबोन खोन्थाथारगोन आं दिनै जेबो बुंथ'ला आच्छा ओमफ्राय आंहासो गस्लाखौनो मोननाय नंला माथो जि दङ बेखौनो गानगोन फुजानि नामाव गस्ला लाथारनांगौ बेथ' नङा थेवबो आरोना गोबावजों खेबसे लानायालाय मानिथो लस ओरैबाबो फुजानि बायदि अनलाइन अर्डार खालामबाय थायाना आं गोबावजों लानो नंबाय लान्था थुसो जाबाय लान्था थु न'आव थांनोसै आं आच्छा मामोन माने खोथाया एसे गिदिरानो दे डाइरेक्ट बुं आं नेबाय थानो बायो आंहाबो अफिसाव स्क्रिप्ट लिरनांगौ दं मोनसे आच्छा होमबालाय आंबो खोथाखौ गोलाव खालामालासिनो बुंनोसै माबालै आं दुम्फावखौ बोनो थाखाय थियारि जाबाय मा औ आं दुम्फावखौ बोनोसै मानो बोनांगौब्रा नोंहा न'आव थांनानै बिहैबानो जाबायना बेनोथ' आं नोंजों बेखौनोथ' रायलायनो होननानै फैदों ओमफ्राय आंनि खोथाफोरखौ नोङो निउसाव दा हगारदै गोसोसो आंनि जों मोनसे टिमावनो दं नङा होमबा मोनसे टिमाव थानाय हिसाबै आंखौ हेफाजाब होदोब्रा आरो दुम्फावखौ आं बिराद मोजाङै दोनगोनब्रा नोंथ' मिथिखायो आंनि गोसोआ बेसेबां गुवार आं मिथियालै नोंनि गोसो सिङाव हाबाखै आं होमबालाय हाबनानै नायदोब्रा आं अनगोनब्रा दुम्फावखौ नोंल' खालि राजि जादो आंलाय मानो राजि जानांगौ जाखो दुम्फावनाव सोंहैथां आरोलै बेनाव सोंनाय माने गलाब बिबारनि सुजों खोमा एरनाय बायदिसो जागोन मिथिबाय बेनिखायनो आं डाइरेक्ट बोखानोसै दुम्फावखौ मा जायो जाथोंसै जाबायबा थांनो हासिगोन नों र' आथुर बिथुरलै नों बे खामानियाव आंखौ हेफाजाब होयोब्ला बिराद मोजां खामानियाव हेफाजाब होफिनगोनब्रा आं नोंखौ नाङा नों आंखौ हेफाजाब होनो हाखाया बापावै मानोब्रा मानो होनोबा आंनि दुश्मना अमा राजासो अमा राजायासो आंखौ बुहोदों मिथिबाय मा नंगौना नङाब्रा जिराय अमा राजानि नाम बुंनाय लोगो लोगो नोंबो बादावदों नङा होमबा गिनायजों गिनायजों नङा जिराय गिनायजों नङाबा माथो अमा राजानि एगेन्सै थांनो हागोन आरो नों सासे एमएलए नि एगेन्सै एमएलए होनबानो गिगोन नामा नों एमएलए निख्रुइबो पावारफुल मानसि थायो मिथिबाय नों बेखौ नायगिरनो रोंनांगोन नों बेखौ टेनसन लानाङा खालि दुम्फावखौल' आंनि जाहोनो होदो बे खेबाव आं गैया बेलेग हेफाजाब होगोन आं दुम्फावखौ बोनायाव आं हेफाजाब होनो हाया आरो बे खोथाखौ दावस्रि देलायनि सिगाङाव दा बुंखा नङाबा खोथाया गोसारहैगोन नोंबो खोन्थानाङाब्रा आच्छा आं दा दुम्फावखौ बोनो थाखाय थागथियारि जाहैनोसै माथिग आं दा हरावबो बोनो हागौ नांगौ जाबा नोंखौ लिंहरगोन दै आच्छा आं फैबाय दे दुम्फावखौ बोनो एसेबां इजि बोजागोन नालै बे दुम्फावा आंनो हायाखै दुम्फावखौ बोनो थाखाय थफेरामा हागोन ना मा जायो जाथोंलै जेबो मिथिथारालै आं दुखुथिया देवानि मोनसेनि उनाव
मोनसे गोदान गोदान प्रब्लेमानो फैबाय थायो आं बिदिब्ला बोरै जौगानो एमाव बेटा मा खबर आंनि खबरखौ आं गावनो मिन्थियालै आफा फ्राय मा गोसो जानानै खबर सोंफैखोब्रा आंनावलाय गोसो जाब्रबलाबायो आं आच्छा बारु थाइबानि लारु नोंनि दखानाव हाजिरा मावनाया माबोरै सोलिगासिनो मा बुंनोब्रा आफा बिदिनोसै आरो ओमफ्राय नों मा खोनासंनो लुगैदों बेखौ बुं आं मा खोनासंनो लुगैदोंखाय नों बुंनोब्रा नों मा खोनासंनो लुगैदों बेनो आरो नोंनि दिना मोजां थांदों ना थाङाखै नों जुदि मोजां खोनासंनो लुगैदों अब्ला मोजां नों जुदि गाज्रि खोनासंनो लुगैदों अब्ला गाज्रि धोत एमाव बेटा मा एसे कमप्लिकेटेड बाथ्रा बुङोब्रा नोंलाय आच्छा बारु थाइबानि लारु एमाव बेटा नै नोंनि थाखाय आं मा लाबोदों मा लाबोदों आफा नायदो मा लाबोदों आच्छा थाइबानि लारु आफा आंनि फेभरेट जुथाखौनो लानानै फैबाय माथो नोंलाय थेंक आफा थेंक फसायबायना मासे दाम गोसानि जुथा लानानै होफैखोब्रा आफा खुदियानो रेजेर फैलायबायलै आच्छा बे जुथाखौ गाननानै सैमा बांग्रा बायदि फांलब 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 दा थाबायबाय थादै आं जुदि नोंनि होफैनाय जुथाजों थाबायाब्ला जुथाया लाजिगोन ना माबायदि मानसिनि आथिङाव मोनफैफ्लांखो आं होननानै सानगोन ना जुथाया बेनिखायनो आं जुथाखौ गाननांगोन मिथिबाय आफा गाननानै आं थाबायनांगोन होमबासो जुथाया मोजां मोनगोन दा एफा दामिनि जुथा जुथानावबो एटिट्युड थायोना आफा नोम्फाखौ फोरोंफैदों नों नोम्फाखौ फुजा मेला होननानै बांद्राय दा बेरायलाबाय मिथिबाय नङाबा बैसागुआव मोसानो मोननाय नङा जामाइला थेंक इउ आफा थेंक इउ वेलकाम बिफाया आंनि फसननि जुथाखौनो होफैबायलै माथो कन्जुस माखि सुसो हानोमोन आं बिफाखौ हाबाय खोमा मारबायलै जोंलारिया दाबो मानो फैयाखै दे जानो आरो इसिबां गोबाव खालामबाय बियो सावथुनखौ होबायानो खोमा औहाय बिनि थाखायनो दा नुनायसो नंला नै फैबाय माने एसे गोबाव जोंलारि आं हंलाजों नांलायदोंमोन आरो हंलायानो जालायबाय हंलाया आंखौ रायदों आरो आंखौ ब्रेकआप खालामनो होननानै बुंदों होमबालाय माथो ब्रेकआप खालामदो आंनि फार्स्ट लाभ बेनिखायनो ब्रेकआप खालामनो उसुबिदा मोनदों आरो बियो आंखौ बुनोबो ओंखारदों नों बुलायगोन आरो आंनियाव नोनफैगासिनो इयाव नै नों बेसेबां खारनानै गनो जल्दी फै मानो आंनि लोगोखौ बायदिसिना बुङो नोंनो ना जोंनि मोजां मोननायखौ एरलु एरला खालामग्राया नों लोदो बुसियानो नङा होमबा ओइ आंखौ जानला मोनला बुंनाङाहाय नोङो नोंनि गार्लफ्रेन्डखौ बुंनोबा बुं आंखौ बुंनाङा नङाबा मा खालामगोन नोंलाय मा खालामगोनसो होननानै बुंदों नों बायदि लोदो बुसिया मोदोमखौनो दिखांनो हाया नों आंखौ रागासो फोजोंगासिनो ना नाय नों आं मा खालामनो हायो नोंखौ गार्लफ्रेन्डनिफ्राय फैसा जाग्रा आच्छा जोंलारि नों बिदि होननानैसो एरनानै होदों आं खोन्थायाखै जेबो दायनानि फिसाजो सोरखौ दायनानि फिसाजो होननानै बुंदों नों होबावगोन आं दानो नायगोन नोंखौ आङो हिनजाव मानसि साननानैसो गारबाय आं नोंखौ होमबाबो गवा नों बेलेग दिनाव हंला नोङो हंलाजों ब्रेकआप जादों नोंखौ दायनानि फिसाजो होननायखौ खोनायाखै नों ओहाय आं ब्रेकआपखौनो खालामनोसै बेनि थाखायनो आङो एमाव राजाखौ बायदिसिना बुंबाय आंनो बेखौ नांला होमबालाय माथो थौदो फिल्म नायहैनोसै हेलौ लोगोफोर दिनै भिडिअखौ 35 मिनिट बानायनो सानदोंमोन नाथाय जायासै गोलाव बानायबा नोंथांमोना भिडिअखौ गोबावजोंसो नुयो नालाय बेखिनिखौनो बानायनाय जाबाय मानो होनोब्ला दिनै फुजाबो दङमोन नालाय बेनिखायनो गोबाव जाबाय गाबोन नोंथांमोननाव खोथा होयो गाबोननो गोलाव लाबोगोन दे अके बाय बाय